नोंलाय माया दा 25 मिनिट 25 मिनिटआव 15 मिनिट थांनाय बोसोराव आधा घन्टा गाखोदां होस देनजारथ' नों गसा नुवाखैनो हिनजावखौ लाना एन्ट्रिखौ माला गानलायनानै सिनायदोंना बेखौसो बे आंनि लोगोफोर बयबो सिनायनाय नालाय रायलायनो गोनां जायो बे गैयाबाथ' आं 20 मिनिटआव हायो बसखौ लोगो मोनबाय नै बसखौ बससो दारियाला गोथौसिनलाय नोंखौ खिबुआवनो गावगोना होनलायलायनाय मोनसे हरदोंमोन ना नोङो So guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनो जासिहरलायबाय दिनै थांनो नागिरदों जों बावखुंग्रि ट्रेनजोंसो थांगोन जोंना ट्रेनजोंसो थांगोन नालाय जों गारि गरिब मानसिना गारि लानो हाया बेनिखायनो ट्रेनजों लायसै नै बसआबो ओंखारखाबाय नै बसजों आंजों थांसै गैला नै थेख्लिसो माखौ लाजिनो बससो माबायदि मोनदां बावखुंग्रि गाखोहैनो थांनो नागिरनानै नोंसो बावखुंग्रि गाखोहैनो नागिरनायाबो जायो आंथ' बोखायानो जाहैबाय गाखोदो जायनो गाखोयो बेजों होखाखा क'क्राझार पाइसे क'क्राझार थांसै दाना बावखुंग्रियाव दिनै खिन्थु सिनायदोंना बे सोर साइकेल लानानै माबाग्राया सान्थिग्राया ना मा होनलाय लायना साइकेला बेनो गारिया खारला ट्राफिकनि थाखाय माबा देन्जार दं ट्राफिकआनो गोरलै ट्राफिक जाखाया Basket मोनबाय लोगो basket बेनो फार्स्ट माबा दरजा बेयो दरजा एबार बेजोंनो हाबलांबायबा आरोना गासिबो दा बेजोंनो गाखोहैसिगोन नेटथ' जाखाला नों गाहायाव थालांदो गाखोना फैसै मिथिबाय जागोन ना मानसिफोर जायो होमबालाय दासिमबो गोजान दंबावो एसे बांद्राय गोजानबो गैला होननानै सफैबाय नै बेनो लास्ट गेट आरो बेखौनो एबारहाय मोनबाय गोजोन्थों आगान होजेनबायानो नै बावखुंग्रि सिख्ला बेनो फार्स्ट टु फेस गाखोबाय नै जों माहा फार्स्ट टु फेस नंला गोबावानो जाबाय जों गाखोफैबाय थानाया
आथियानि हिबनि मबाइलबाथाय ओरैनो थाल मोनलायलाङा सिथाबजोब्बायसो नै मानसिफ्रानो एब्रे माब्रै जोबसै माथो बोरै थांबावनांगौ जाखो मेंखाबायलै माथो दासो 1 फ्ल'र गाखोदों नामा नै बे सिदा बाला सिदा खानायलाय मायु गोरलै मानसिया Kenalan macam coba aku tuh Siap-siap begini, orang orang siap-siap. Lu kau tu, minggu mana semua sini. Oh, siaplah, apa kamu nak buat ni? Berjauh kan? Dah kenapa pun ni? Kalau buat apa orang apa kamu ni? Mesti bagus tu. Mamu beri das pas. Tahu mela dong. Apa kau? Mahal berkah sekarang. Apa jalan? Nenggak kerja bagai kerja orang jalan. Kamu aku tidak berjaya. Siapa we? Ya. Yo, pada sukses nak. Keribat jauh siapa? Kalau macam mana? Bagau. Triang mati, mama, sumber macam ni. Kesulitan jadi kesulitan masih kapung. Dah kalau kau dah kau nak betul tak cuci. Cari thangma, ibarat mustahil. Usaha makanya ini bulan aja terus malah kalian ini. Sebenarnya aku sih entertainment itu sih tahu ya bener entertainment apa kerja hingga bulanan begini malah.
हाजो गोजौआव दै गनायखौ लांनो नागिरदों आरो ना हरलाय बथला नाजावनो bisa kamu ada video seleksi. Benar-benar last word ya. Kaku isi kaki. Bila benar last kan. Dah boleh switch dulu. Finally गाखोबो जोबथारबाय गाखोफैजोबथारबाय हा जानो हमबाय थाबाय बै साइड लास्ट थांफिनसिगोन गोजौ फ्ल'रनिफ्राय ससे ओंखारनानै नैबे बेरायदोंमोन दा जों थांफिनसिगोन आरो ओंखारनाया बारा खस्थ' गैयाथ' ओंखारनाय थांनाय ओरै माइनि बसखौ दारियाला दंबावोसो र' फै बिनि लास्ट नामा हा बिनि लास्ट नामा गैलामोन आदा मेराव अमा गैलामोन जोंना बक्सा अमा किन्थु लानानै ओरै गाखोनो हाया आदैया खय मिनिटआव थायो होनदोंमोनलाय माया दा 25 मिनिट 25 मिनिटआव थांनाय बोसोराव आदा घन्टा गाखोदों देन्जारथ' नंखा बे आंनि लोगोफोर बयबो सिनायनाय नालाय रायलायनो गोनां जायो बे गैयाबाथ' आं 20 मिनिट हायो आदा ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलखौ एसेबाबो बुंना होलाय फेमिलिनो फंबायनि नैबे फेमिलि गेमिं चेनेल गेमिं लाइभआव मा गेम गेलेयो नोंलाय आं पाबजि गेलेयो पाबजि गेलेग्रा ब्लग बानायो आं नोंजों आगोल चेलेन्ज हरदोंमोन ना आं जेबो चेलेन्ज हरबावो जेब्ला पाबजि गेलेयो आं होनलाय नों दालाय नोंखौ खिबुआव गावगोना होलायलायनाय मोनसे हरदोंमोन ना नोङो मानसियानो जानाया बांद्रायबाय बेखायनो ओंखारनाया उल्थासो ओंखारलायबावो बे फर्मुला खारोमोनलै फंबाय दा मोदोम देरबायना नङा बेखायनो हाला खोमा बिसोर दे मिथियोबा खिथुनाव नायना सिनायबासो देखायथ'ला आं मालाबा देखायदों बुजिया रानि आयौ गोथौसिनलाय मावफुंग्रि माइ थांसै थांसिगोन जोङो मोनाबायबो ना दसे थाना 8थासोआव दसे